जायाखै जायाबाबो जासाबदो दा जाख'नानै बेदरानो नै दाउलाय अमालाय हाब्रु उन्दुखांबाय नामा मानो जोबनायनि जोबनायनि खननै तुबानो जासिगोन नै खननै फंसे माबाखौनो फांसेखौनो खननै खनथाम थुफ्लेनानैसो गायनांगौ मिनु स्वर्गियारि इनो बिखुंफोरा इनो बोरै जादोंनि सिन जालायनाय फोथार गेजेराव फैनानै थरायनाया माबायदि डायलग होदो मिथिगोना एनेकवा मानसि इयो आं होनखाबाय इखो माइखौ गायनांला नोङो गोसोम जाजोबगोन मानसिया होननानै ओमफ्राय आरो सान्दुङाव बारा थानो हाखायाना मानसिया ओमफ्राय हाजिराखौनो नांगोन नोङो गोबां लानानै खामफ्रोमबो नोङो इसे गायबाय था होननानै एकदमबारे माने ओमफ्राय बेफोरबायदि फैनानै बेफोरबायदिसो डायलग मारै फैदो नङा दा जोङो लाबोदो ट्रेक्टर हालानो फुङावनो फैदो नालाय सालानानै फैदो ओमफ्राय गोसोम जानायखाय दा आंखौ बखिबाय मा बखिदो नोंलाय नोंलाय खानसे हाल जांख्रायाव थानोसो होदो खामानि इम्परटेन्ट आं होनखादो नोंखौ मालायनि खामानि लानानै आं बेफोरबायदि थानो हाया होननानै मानो होनबाथाय हायाबाबो नोङो दिनाव थाखानांगौ आङो सालबारियाव मोनसे खामानि लानानै मावगासिनो दा साननै जाबाय आरो दिनैसो लास्ट जोबगोन आंहाबो दिनैनो जोबगोन नोंसोरनि हाल जांख्रा खालि आंनाबो जोबगोन मानो होनबाथाय मालिकनो पटलनि नांथारगौ इखौबो ओंखाम ओंख्रि संना थानो बायोलै ओंखाम ओंख्रि संना था नोङो आजादि न' सिङावनो था नोंखौ हाजिराया दिनै खैजोन हाल जांख्राखाय फैगोन होनबालाय नोंलाय मानोथो गायलायनो हाल जांख्रायाव ओंखाम ओंख्रि संनानै था नोङो आरामनो मुफुर बायदि जालांनो हमदो मानसिया इखौबा बुङाखै इनो बिखुंफोरा इनो बोरै जादोंनि सिन जालायनाय आरो आं इखौ होनखाबाय थादो नोङो बिखुं खोबथेनाय मा होनो इखौ बिखुं खोबथेनाय ब्लाउसखौ गान होननानै होनखाबाय थादो नोंखौ मानो गाननो हानांगोन मेगनखौल' दिन्थिनानै थानो हायो आरो माथो होनबालाय बिदिनोथ' थानांगोन आरो इदिबालाय बोरै जानो ओमफ्राय नोङो खामबाय माबाबाय होननानै होनबा जागोन नामा दा जोङो नै अरिजिनेल न' हा जावनायाव फैदो या ट्रेक्टर हालेवगासिनो मानो नाया इयाव दं दा ट्रेक्टर हालेवबा मोनगोन इयाव ना मानो होनबाथाय ट्रेक्टर हालानो जों सालानानै फैदो फुङावनो फैदो नालाय इबो सालायदोलाय होननानै बुंबाय नै इखिजा फोमोनगासिनो ओमफ्राय दै बाङाय सारनानै होबाय गोथौखौ बाय सारसेबनानै होबाय नै इखिजा हालेवगासिनो माया ओमफ्राय नै दब्लायसेखौ मैया फोजोबनाय हाथामजो हाथामजो बा खाथ्रालै हायो थरनो हाया नोंहा सब खामानियावनो हायो थरनाया एकदमबारे माने हायि गैया आरो बेलेग बायदिबा हालालै होननानै जना थाग्रा जासिगोन खिन्थु हालालै होननानै जना थाफेराखै मानसिया ओमफ्राय आं नोंखौ दिनै र' मुफुर बायदि नुनादो फुङाव एख' नुवा मानसिखौ ना सान्दुंदोसो एख' नुवा ना माबादोसो एख' नुवा खिन्थु हराव मुफुर बायदि नुनायो खानाय गेंख्रिसो जायब्रुं जाना थानायदो हर गेजेराव बोरैबा नुना थारबायलै मोजां नुयो फोथारखौ माया भिडिअ लाबा बासावनांगोन नामा फोथार गेजेराव सालांनायनि मजायानो आलदा जायो नामा ट्रेक्टरफोर थिगैनो दं नामा आरो मोजां आलि बालियाव दिगदार दं पाससा आसला फैसाखौल' नायो ज्राब ओरैनो हालिलांबाय थायो बुनांगोननिखौ थिखांनानै ओरैनो ट्रेक्टरखौल' खारबाय थायो ओजा साखादोसो गेब्लेलाङो हायानो मिथिया बोरै हमगोन आंलाय लोगोफोर गांगाथ'फाय आंखौ गारना थांबाय आरोना गावा खामानियाव ओमफ्राय दायो ओरैबादि नै सासे मानसि रान्दिनि लिंहरदो आङो नै बिब' गोदैखौ ओंखाम संनो लिंहरदो नमहइलारिया माने जोंहा गायथ'वाखै नालाय मालाय साफाथार जाना दं साफाथार जागोन गुफुर जाना दं आंहासो सोमदे बे गोसोम सोमाबजोब्बाय नै माइ गायनानै ओमफ्राय नै फारसेथिं अमा बेदर फारसेथिं ओरैहाय ना एवगासिनो ओमफ्राय इथिंजाय मैथाजों ना ओमफ्राय बयलार अमा बेदर आलु ओमफ्राय सबायदो दाउ ओरैहाय संगोन आरो ओमफ्राय दायो आङो साहाखौ रेडि खालामजोबना लाबाय ओमफ्राय आब'नो ओरै आलौ सामब्राम गुफुर हाइजें ओरै देखाजोब्बाय ओमफ्य नानि थांफागोन फोथाराव थाङा थादे नोङो होमबा ओमफ्राय दायो आङो लांनोसै आरो बिस्रिसो लादो दिनै माबायावसो ससपेनावसो लानो हाजिराया माथो बोरैबा जाबाय नै दाउखौ बाबाया बुथारना दोनदो मेंजोब्बाय इयो बेखौ दायो लांनोसै आं
एलै जगार पार्टि लानायावनो बोरैबा जायो लाबथ'दो आं हाला थिखांनो इखो दैखो थांबाय थानोसै दायो साथा लायाबाबो जाया तामान गरम ओरैबादि गरम जादो बोथोरा मैया दाखालिनिफ्रायनो सान्दुङा तामान होदो आरोना ओमफ्राय दा उपाय गैया सान्दुंबाबो गायथारनांसिगोन आरोना जोबथारसिगोन दिनै एकदमबारे कमप्लिट माने 3 बिगा फोमोनना होखाबाय हाजिराफोरखौबो 7 जनसो मोनदो आरो ओमफ्राय दायो जुजिबाय थानोसै हानायमानिखौ ओरैहाय फारसेथिं लाम फोमोनना दोनदो नै न' खाथियावनो आरोना जोंहा बन्दक हा लादो नै सानिनो जायो आरो न'खरा ओमफ्राय नै खाथियावनो हानायमानिखौ गायबाय थानोसै दायो 1.5 बिगा जोंहानि हायाव गायगासिनो आरो आयै नै मोनफैबाय आरो आङो जायगासिम ओमफ्राय दिनै आं गायनो मोनखानाय नंला नायना फैनि र' बेसे हाखो बेसे माखो साहाखो सायायाव दोननानै दायो लिंनो थांनि र' आं मानसि माखाखो माइ गायनायाबो बेथ्थो माला हागोन माला मागोनसो मोनखांलाय लांबाय आं गरमाबो आंनि गायनायावसो इदि जाना होयो हो मानसिफोरखौ नुवाखै सान्दुंदो खोमसिदो ओइ बियानि फैदो सर नोंनो आरो बियानियालाय मानसिखौनो नुवाखै दख' गोसोमसो नुदो फै थान्दा लोंनिसै थान्दा लाबदो मिस्टिबो लाबदो सिंग्राबो लाबदो इ खोथियानो थोखानाय ना खोमा खोथिया मा जागोनलै ओइखोसो गायनांगोन खोमा दे जादो बयनिमोन जाबाय नोंहाबो गाया गारा मोनजादोंहाय नोङो थांनो मोनला दाय मावबायना नों दा मोनजाबाय आंहा सिंग्रा स्प्रिं ओमफ्राय थान्दानि दाय मावबाय गायना होनांसिगोन थांनांला दोन थांनाङानो होनखाबाय दं दे खा फालके खा दे लों आनारकुलि ओमफ्राय मिंग्रा सिंग्रा उदैयानो बुंबायबा उदैया बुंबाय ओमफ्रायलाय सुनि फोनलायदो अरलायबाय मायालाय मा ओंखारबाय थायो एम्फौ एनलाफोरालाय बिखुङाव अरना रहाय बिखुंआनो फोनलाजोबना लानो दे लों जा जागोन र' फिसालानो लालायबाय इयो लायाखै मा जागोन आं खेलाङा सौरानाव गलालाय सिंग्रालाय फिसालानो होफैबाय थायो लाना बुथुमना नै इथिंजाय आलासि माखाया आलासि इसोर सानैया दे जा नै खनायाव आइ बिखुमजो आइ जा गेदेर गिदिर आंबो लोंसै एसे जा मोजांसो नुयो मावथिनो एकदमबारे फोथाराव साहा होखांना फैनानै दायो संनाय खावनाया जोंना जोब्बाय आरो आङो भिडिअ बानायनो सोलाबासै माने सु होलां माबा होलां ओमफ्राय फारसेथिं दायो ओंखामा मोननायनि लामायाव फैबाय आरो ओमफ्राय फारसेथिं ओइथिंजाय संनानै दोनदो नै अमा फ्राय ओमफ्राय इथिंजाय संदों बयलार आलु ओमफ्राय ना आयैस्वर ओमफ्राय फारसेथिं नाजों मैथा ओमफ्राय बियो जादों सबायजों दाउ अन आरोना ओरैबादि टेस्टि संखाबाय माने गासिबखौबो आब'आनो संजोबदो आरो इथिंजाय नै जना दं मानसिया ओमफ्राय भिडिअबो इडिट बानायगासिनो फेसबुकाव थांना नायबानो जाबाय मिनु सरगियारि मिनु सरगियारि नै सबायखिया जना दङ दायो फेनाव दसे मेंबाय मानसिया आङो माने बयलारदो आलुफोरदोल' एवदो आरो इयो मा मोनथाम मोनब्रैयानो संबाय दायो आङो दुगैना लानोसै मानसिफोराबो एटा जाबाय नालाय फैसिगोन आरो एसे सेरेब जुमाय एसे लोंहोनोसै ओमफ्राय हानायखिनिखौ गायथोसै नों रानना होनानैनो ओंखाम जानायखौ थिखांद्रायाखै मा ओंख्रि जाखाय दा जाख'नाया बेदरानो नै दाउलाय अमालाय जाबाय माथो जोबजोब्बाय जाख'नायखौ लाखै जानो मा दसेनो हाया दसेनो हायाखै सान्दुं गोसाफोराव होनखांनानै बोरै होनलाय दे बोरै जाखो बोरै जाखो गोथाव जादो सबायदो दाउ संदो दाउ लकेल ओमफ्राय मैथादो ना ओमफ्राय आलु
बयलार भाजा ओरैनो फ्राय आरो ओमफ्राय आरो अमा बेदर गोजा मायानो गायनो दंबावो दा माखासे हागोन हाया नाजों मैथाबो बाव ओमफ्राय रान्दिनिया नै इसो बिथांजोआ गोथाव जादों गासिबो बया जायाखै बिनानाव जोङो दै दुंनाय बिदि गायाथ' दिनै जानो हायाखै मैया ओंखाम बिबावनाया जानो हाथाराखै गोथाव जादों ना जायाखै जायाबाबो जासाबदो गोथाव जादों होनलाय लाजिदों मानो दे जा जानोनो हाथारासै सं बिथिंजाय मा जानोखाय बुरि मानसियालाय ना फेनखौ राव राव होनानै हायावनो लुथ्रुब बुथ्रुब फुथुब फज'जोब्बाय मानसि माखाखौ लोगोफोर ओंखाम ओरि जाखांनानै गायनो थिनहरफिनबाय आरो इसोरखो ओमफ्राय ना आंनि बक्सखौ लाना फैदो मिथिगोना इमान बायदि नै खाथियावनो गायदो नै लोगोफोर मानसि माखायनो हैनो मोसाना खिथिबाय दं कि डान्स इटु कि डान्स Oh my god दे ने नाच नाच फालके तादो येस रुमबां बां खानाय बानाय बा सल'आबो बा लिं लिं थं लिं लिं जुर जाबाय एसे टनिकआ नांबायना सायायाव खारबोजोब्बाय इसोरो ओइनिफ्राय गायबोबाय नै खावसे ओमफ्राय नै सायाखौ गायांदो दा हे हायो हे हे बक्सा नायलाय हे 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 आय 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 आइनो फानदो नि मामा हे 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 माइ गायनाया मा जाखो माइ गायनाया हालेवजो The next day. नांलाय नांलाय गायखांमारबाय होनबा हो हाया सिल सिलथारनो नांलाय नांलायनो नै खिनिखौ नै बेफोर माखाखौ ओरै गायखांजोब्बाय नै जाबो नै दहाय फुङाव दहाय फुङाव खोथिया फुब्रबलायना लायनानै बोरै मोनदो बोरै मोनदो गैला दै खनासल'सो होलाय गोजा जोब्बायानो गाफ्लेनाथ' मामोननो गाफ्लेनाथ' आरोलै दे मिथाली बाबायानो दे जोबथारबाय इनो खननैल' थुनांसिगोन दे बोलोनाथ' मा हाब्रु उन्दुखांबाय नामा मानो जोबनायनि जोबनायनि खननै थुबानो जासिगोन नै खननै फंसे माबाखौनो फांसेखौनो खननै खनथाम थुफ्लेनानैसो गायनांगौ ओरैबायदि दुखुथिया ओइ नै जांख्रलायनांगोन हाखौ नङा फार्स्ट टाइम खायदि जादों मिथिबाय सेकेन्ड टाइमाव ओइदि जागोन इयो मोजां जागोन मानो गैला दे फुरदों उन्दुनानै इखिनिखौ आंबो एकदमबारे खामानिनिफ्राय फैनानै नायफैदोंमोन आं नायफैनायजों आं मोनफैनायजों इसोरनाबो ग्रोब जोबखाबाय आरो नै अरिया दिनैनिफ्राय गैला भेजाल दिनैनिफ्राय माइ गायनायनि भेजाला खतम जोब्बाय थाबबाय गायाखै हबाव बैसागु नाङा गायाबो इनिफ्राय इखायनोथ' इनिफ्राय हाजिरा गायनायानो गाया इनिफ्राय इयाव गायफैदोंमोन गायलाबो थांलाबो फैसाबो नाङा आंनो हरनांगोन माने एनेखवा सिल सिल जाना दं ट्रेक्टरा हालेवखांबाय हालेवबाबो माने फार्स्ट टाइम दा जावनानै फार्स्ट टाइम गायदो नालाय हाब्रु गैया
बेनिफ्राय प्लेन सिल सिल जाजोबना थायो आरो माला बाला सिरा नालाय फैगौआव नैफोरखौ जावजोबनानै दैया बाराद्राय जाना थायोना ओइ खनाखैजा ओरै दैमायाव गलांनाय लामा खालामनांगौ निखौबो खालि नैखौल' जावा इखिनिखौल' खोथियाफोरनो कारने दोननांगोन ओमफ्राय इफोरखौ ओरै जावजोबगोन आरो माइ गायनाया जोबनायजों लोगोसे इनिफ्राय आरो मास मोनसेसो थानानै सप्तानैसो थानानै सोमबाथाय आरो हासार सारनायनि दिन फैलायसिगोन थारना बार फैदो जोंबो दिनै खामानिखौ मावनो हायाखै बिल्डिं ना सादना ए खर' थिखिनायाव नांखायो गुदुं फेनानो खामानि होआ दै लोंफै हामारबाय होनबा दिनै एबार हासार सारनायनि फाला हासार सारनायनि उनाव ओमफ्राय आरो हानाय रोगानायनि लास्टाव जाहैसिगोन जोबमारबाय गैजाखानायनि दै लोंगासिनो